जोंखौ दिनै स्कप होनांगौ आरो जोंखौ सापर्ट होनांगौ जे जों गोबां हारि आरो माहारिजों रायलायनानैसो दिनै जोङो गोदान मोनसे मिजिं जाय मिजिंआ दिनै बर' हारिनि गेजेराव फैबाय बे बर' रायजो राजा दिनै आलादा रायजोनि थाखाय दिनै मोनसे सिमां नुदोंमोन बे सिमांखौ दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै फोजोबनानै फैबाय बे सिमांखौ दिनै फोथांफिननोसो दिनै बिग्रायफिननोसो दिनै ओंखारदों आरो बे ओंखारनायाव जोंहा दिनै डेम'क्रेटिक राइट्स जोंहा दङ आरो बे डेम'क्रेटिक राइट्सखौ सोरबा दिनै होबथायोबा आयेननि बेबस्था लानाय जागोन आरो जोंबो दिनै रायजो राजाखौ लानानै जों नांफिनगोन जे नोंथांमोननि गोदानै दाजानाय दलनि मुङा मामोन आरो दिनै बिथांमोना माने नोंथांमोननि गोदानै दानाय दलखौ दिनैहाय अप'ज खालामनो गोनां जादों उद्देश्यआ मा बिसोरनो दिनैहाय जोंहा बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव दिनै जोंनि बर' हारिनि जि गेरेमसा हारि दानाय आलादा रायजो सोरजिनाय बे दिनै थैनानै थांबाय बे थैनानै थांनायखौ दिनै जों बोखांनो थाखाय गोबां दिनै बड'फा इउ एन ब्रह्म रन्जन दैमारिमोननि जि आलादा रायजो सोरजिनाय बेखौ सिमां नुफिनहोनो थाखायसो जों दिनै फैदों आरो बेयाव दिनै जों हारिनि थाखाय खहा खालामनो फैयाखै जोङो दिनै हारिनि थामोनथा बर' हारिनि थांनानै थानो थाखाय बर' हारिनि दिनै उदांस्रिनि थाखाय बर' हारिनि दिनै आलादा रायजोनि थाखायसो दिनै जों गोदान बर' नेसनेलिस्ट फरायसा आफाद दानाय जादों बर' माहारियारि फरायसा आफाद दानाय जादों आरो बे आफादा दिनै बर' हारिनि थांनाय आरो थैनायनि थाखाय जों दिनै जोबजासिम जों मावलांगोन बे समाव जों अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफाद दंखायो बेयाव थानानै मावनो हायो ना दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिथांमोना जि बर' हारिनि थाखाय मावबोबाय आरो बिथांमोना जि सुक्ति खालामबोबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलिउसन आरो जै खोथाखौ बिथांमोना होननानै जि बिथांमोना फैबाय बिथांमोना जि आलादा रायजोनि सिमांखौ नुफिननो हाला बे सिमांखौ जों कन्टिनिउ खालामनो थाखाय दानि निउ जेनेरेसननि बर' इउथ्सफ्रा जों दिनै आवगायबोदों बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ बादा होनो हाया जोंखौ होबथानो हाया रायजो राजाया जोंजों दं जों दिनै रावबो राजनितिक हान्जानि जानानै जोङो दिनै जों ओंखाराखै सोरबा पलिटिकेल पार्टिनि जानानै जों ओंखाराखै जोङो उदां जोंनि बर' लाइमोनफोर दानि गोरों गोरा सेंग्राफ्रासो दिनै ज' जानानै बर' हारिनि थाखाय जों नांनो थाखाय ओंखारबोदों Today, what is your opinion today? Newly from Bodoland National Party, Bodo National Party. Now we have today seen AFSU attack on your party. What is your opinion today? No, all Bodo students cannot attack us because we have everything. We have democratic rights. We have democratic rights. No any other organizations can block us. We have our democratic rights. We are fighting for the security, safety, for the freedom, and for the homeland of the Bodo people. दा बे समाव बेबायदि गोदान बर' स्टुडेन्ट जाफैनो